खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों दिनै सासे मोसाखावरि मोसानायानो जायनि जिउ हादरनि मुंदांखा आरो बयजोंबो अनसायजानाय कालार्स टिभिआव मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानानै आखा-फाखा मोसानाय दिन्थिनानै गावखौ फसंथानो सिगांबाय दङ तानिया मुसाहारि। तानिया मुसाहारिखौ दिनै जों जुनियायै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव लानानै फैदों। बेनो जाबाय तानिया मुसाहारि। मोसानायाव आखा-फाखा उन्दै रिंगु दामसा तानिया मुसाहारि। दा समाव बेनि मोसानाय नायग्रोनि, बेनि उनाव तानिया मुसाहारिनि सोमोन्दै आबुं सिनायथिखौ लागोन। Sayang, tak kazemeini landelau. Bilang bertani si menai pasang, ciri-ciri berhai dai moni ni serasing, berhai lang benangi onai ni lek terau. San ho missing ni furiau. Bilang bertani si menai pasang, ciri-ciri berhai dai moni ni serasing, berhai lang benangi onai ni lek terau. San ho missing ni furiau. Mi semai bela mau. Oh kerang sayang, tak kasemai ni landelau. Mi semai bela mau. दानिया फैदोनि तानिया मुसाहारिनि सोमोन्दै आबुं सिनायथिखौ लानि। बे हाबाफारियाव तानियानि बिफा बिलियन मुसाहारिजों जर'खायै मोगा-मोगि लागोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारी। मोगा-मोगि बुब्लियाव तानिया मुसाहारिनि बिमा आरो बिब'खौबो हांख्रायनानै लाबोगोन। खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव दा समाव जों लानानै फैदों तानिया मुसाहारि आरो बिथांनि बिफा जोंजों दंफायो बिलियन मुसाहारि। बिथांमोननो खुलुमनाय होदों। खुलुमबाय। मुंख'नो गोनां जे तानिया मुसाहारिया आथिखालाव गगामुग केन्द्र बिद्यालयआव थाखो बायाव फरायगासिनो दङ आरो बिनि बिफा बिलियन मुसाहारिया सुबुनसिरि NSPCनि दामाव सासे सिनियर मेनेजार हिसाबै खामानि मावबाय थादों HRD बिफानाव। बिथांजों जोङो तानिया मुसाहारिनि जाफुंसारनाय लोगोसे तानिया मुसाहारिखौ खांनाय एबा उन समावहाय बिथांखौ रोंखा-राखा खालामनायनि बेलायाव बिथांनि गोसो सिंनि बाथ्रा जों बेखौ मिथिना लागोन। गिबियावनो तानिया मुसाहारिनो आङो माखासे माने सोंथि होगोन, बिथाङा गावनि सोंथिखौ फिननाय होगोन। तानिया मुसाहारि कौन क्लास में पढ़ा है? क्लास 5। क्लास 5। मुंख'नो गोनांदि तानिया मुसाहारिया बिलियन मुसाहारि आरो प्रिया सानुनि गोरबोआव जोनोम मोननाय सासे आगोमा हिन्जावसा। प्रिया सानुआ जाहैबाय मणिपुरि आइजो। गिबियावनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों बिलियन मुसाहारि बिथांनो खुलुमहरदों। खुलुमबाय। नोंथाङा दा बुंथिदो जे नोंथांनि बिसाजो तानिया मुसाहारिखौ माबोरैहाय कालार्स टिभिसिम लाना थांनो हादोंमोन? गिबियावनो आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो गासैबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायग्रा गासैबो आइ आफा आब' आदा बिब' बिनानावमोनखौ गासैखौबो आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। तानिया मुसाहारिया आंनि उन्दैसिन हिन्जावसा। बियो दा केन्द्र बिद्यालय 5 थाखोआव फरायो गगामुगाव। आंनि गुबै न'आ जाहैबाय दतमा गरामारि गामिया क'क्राझारनि एसे खाथि जायो। गोबाव समनिफ्रायनो
आंनि गथ'सा तानियाया अरुणाचलाव जोनोम मोनदों। ओमफ्राय आंना सार्भिसा बिदिनो अरुणाचलावनो पस्टिंमोन। NSPC आव आं साख्रि मावो। दा बर्थमान आं गगामुख होननाय बे सुबानश्री लवार हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्ट डेम बानायनायाव आङो सिनियर मेनेजार हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआव खामानि मावो। दा तानिया मुसाहारिनि जाखिनि बिनि मोसानाय फारसे आवगायबोनाया अनेकथा माने एसे गोबाव सम जाबाय। उन्दै समनिफ्रायनो मोसानो मोजां मोनोमोन। बिनिफ्राय समनि आंखालाव एसे लेट जाबाय, होमब्लाबो माने बेखौ आंहाबो समाय गैया, फारसेजों डिउटियाव थांनांगौ, बिमाया न'आव थायो। बिमायाबो थांलाय फैलाय उसुबिदा, एसे हारसिङै हाया। होमब्लाबो बेखौ अनेक जायगायावनो बिदिनो लांनानै स्कुलनि अनगायैबो स्कुलबो हाबनांगौ आरो बेराफारसेजों गावनि मोसानायखौबो प्रेक्टिस खालामनांगौ। आरो आं जे जायगायाव जों थायो पस्टिं, बे जायगायाव बिनि सुबिदा गैया मोसानायनि फारसे। बिनि थाखायनो आंनि हिन्जावानो जेन'बा वर्कशप मालाबा गुवाहाटियाव, मालाबा सिलिगुरियाव, मालाबा केलकातायाव बिदिनो सप्तासे साननै सानब्रै सानबा बिदिनो वर्कशप खालामै खालामै सोलोंनानै बियो आवगायबोनो हादों। आदसा, तानिया मुसाहारिखौ नोंथाङा कालार्स टिभिसिम लांनो हादों। दा बे लांनायनि बेलायाव जिखिनि प्रसेस बेखौ नोंथाङा खालामदों होनबाय जेनेबा, औ खिन्थु बिथांनि जोनोम, बियो जोनोम बुब्लिनिफ्राय बबे माने मा बैसोनिफ्राय, थारमाने मा बैसोनिफ्राय बिथांखौ नोंथाङा मोसानो खाबु होजेनामोन? बिनि मोसानाय जागायजेननाया उन्दै समनिफ्रायनो मोसानो ओरैनो जोनोमनिफ्रायथ' मोनथिया, एसे प्रि नार्सारि स्कुलिं जेब्ला दोनहरो बे समनिफ्रायनो मोसानो ओरैनो मोसायोमोन। ओमफ्राय जोङो नुबाय मा फिल्डआव इन्टारेस्टेड बे गथ'आ, मावहाय बेखौ बबे हबियाव दोनोब्ला माने बियो आवगायलांनो हागोन गावनि हबि फरायनायनि फारसेबो। बेखौ नायनानै जोङो एसे स्टाडि खालामनानै गान खननायावबो बेखौ एसे होनाय जादों। प्रथम मोसानायावबो होदों, गेलेनायावबो होदों, माने गुबुन गुबुन माने डिसिप्लिनाव बेखौ एक्सप'जार खालामनाय जादों। दा जोबनायाव बियो मोसानायखौ जों नुबाय इन्टारेस्टेड। बिनि थाखायनो जोङो सानबाय मा नायनि बेसेबांसिम आवगायलांनो हायो, बिदि साननानै बेखौ मोसानायाव जोङो मोसानायनि लामाजों बेखौ सापर्ट खालामनाय जादों। फरायनायनि बेलायाव माबायदि प्रग्रेस? फरायनायनि बेलायावबो बिदिनो मोसानायखौ लाफानानै फरायनांगौआथ' मेन जाहैबाय। बेथ' जेन'बा फरायनायाथ' 12 घन्टा सानसेयाव फरायनो हाया। होमब्लाबो जों बेखौ ओरैबायदि सानबाय, माने स्कुल जोबनाय लोगो लोगो न'आव फैनानै जेन'बा बिनि क्लास वर्क हमवर्क थाबाय। दाना रिफ्रेशमेन्टनि थाखाय बांसिन गथ'साफ्रा मा खालामो, न'आव फैनानै मबाइलाव टाइम पास खालामो, नङाब्ला ओरैनो टिभियाव नायनानै टाइम पास खालामो, नङाबा लामा सामा ओरैनो गिदिंलाबायो। ओमफ्राय बिदिनो टाइम पास खालामो। बिनि अनगायै जों मा सानबाय, मा मोनसे रिफ्रेशमेन्ट नांगौ फिजिकेलि फिट खालामनो थाखाय। जेनेबा सोरबा गेलेनाय बिथिङाव, सोरबा मेथाइ खननायाव, सोरबा मोसानायाव, सोरबा बिदिनो ड्रयिं माबा माबि हाबि जाबि लिरनाय मानाय, बिदिनो मोनफा मोनफा बयहाबो इन्टारेस्टेड थायो। दा बेखौ जोङो मोनसे स्पर्ट्स हिसाबै लाबाय। जेन'बा स्कुलाव थांबाय फैबाय मेंबाय, बोरै रिक्रिएसनेल माने माइन्डखौ मारै रिफ्रेश खालामनो, होमब्ला बेनो सानफ्रामबो जोङो फिक्स टाइम खालामनानै होबाय दे 1 घन्टा नङाबा 1.5 घन्टा मेक्सिमाम 2 घन्टा बियो एज ए स्पर्ट्स मोसानानै गावखौनो रिक्रिएसन फ्रेश माइन्ड खालामनानै आरो दुगैबाय लोबबाय, बिनिफ्राय फरायनायाव आरो जफिनबाय। बिदिनो कन्टिनिउ खालामै खालामै माने आवगायहोनो हादों। तानिया मुसाहारिया आथिखालाव माने हिन्दी मिडियामजों फरायगासिनो दङ। औ सार। दा बिथांखौ नोंथाङा बर' मिडियाम फोरोंनो हायोमोन? औ,
आङो गोसोआव दंमोन बर' मिडियामावबो लाफानो बर' मिडियामाव फरायहोनो हायाबाबो दाथ' अनेक स्कुलफ्राव बर' मिडियामाबो दंफायो एसामिस मिडियामबो थायो बर' मिडियामबो थायो खिन्थु दासिम माने केन्द्र बिद्यालय आं जे जायगायाव थायो बियो माने एसे आइसोलेटेड जायगा बेवहाय माने हाजो सेर अरुणाचल बर्डार बेवहाय माने गामिबो गैया टाउनबो गैया गगामुगनि एसे 10-15-20 किल'मिटार जायो स्कुलफ्राबो खाथि खालायाव गैया माने केन्द्र बिद्यालयल' दं दा बेवहायनो दोननाय जाबाय आरो दा आगोलाव दा खोनानो मोन्दों माने जे जायगायाव माने बर' रोङैफोरखौ बर' फोरोंनो थाखाय स्टुडेन्ट इउनियना मोनसे फेसिलिटेट खालामदों होननानै दा आं आसा खालामो जे माने जोंनि गगामुग एरियायावबोथ' बांसिनानो माने सुबिदा गैया बर' फरायनो हारसा मिसिं बिदिनो देउरि लगायमोन्देर थायो अनेक गामि दङ जे जायगायाव माने बर' गथ'साफ्रा बर' फरायनो सुबिदा मोनाखै बेफोर जायगायाव माने सोरबाफोर टिचार थिनहरो बर' सोलोंनो थाखाय बेखौ आङो आसा खालामो नोंथाङा दासान्दि NSPC सुबुनसिरि दामाव सिनियर मेनेजार हिसाबै खामानि मावगासिनो दं HRD नि आदसा मोनसे खोथा आं नोंथांनि पार्सनेल खोथाखौनो कुइसन खालामदोंनि जे बयबो मिथिगौ जे NSPC सुबुनसिरियाव थानाय बे बिग दामा आसामनि थाखाय गिख्रंथाव होननानै बुंनाय जादों आरो बिनि थाखाय मोनसे समाव गोग्गोम सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन जेरावनाखि अल आसाम स्टुडेन्ट इउनियन दा ASU बिब्दिनो मिसिं स्टुडेन्टस इउनियन बा ABSU आरो अखिल गगैनि दैदेननायाव माने कृषक मुक्ति मर्चा बिथांमोनाबो सोमावसारनाय खामानि मावदोंमोन आरो बिब्दिनो गोबाव सम थाद'नोबो गोनां जादोंमोन NSPC नि खामानिफोरा दा बे बेलायावहाय नोंथाङा बे तानिया मुसाहारि आरो नोंथांनि फेमिलिखौ लानानै जे दङ बै जायगायावहाय बे सोमावसारनायनि बिथिङा प्रभाबा नोंथांमोना माबोरै गोलैदोंमोन गेजेर खन्द'आवथ' माने गोनो गोथो जाबायमोन प्रजेक्टआ आगोल बानायनो हागोन ना हाया मानसिफ्रा मोनसे गिनाय सोमजिदों खाथि खालानि मानसिफ्रा माने देमा बायोबा जों गासिबो गोदोजोबगोन गासिबो धेमाजि लखिमपुर ओरैहाय माजुलि बे गासिबो माने दैजों लोमसावजोबगोन बेफोरबायदि माने अनेकथा जनसाधारन मानसिफ्रा माने बुजिनो हायाखैमोन मा रोखोम बे देमा जुदि बायमारोब्ला जों गासिबो थैजोबमारगोन नामा होमब्ला जोंनो मानो नांगौ होननानै अप'ज खालामदोंमोन दा लासै लासैनो माने बेखौ एक्सपार्ट कमिटि स्टाडि खालामनो होदों जेनेबा गुवाहाटि IIT खड़गपुर IIT डिब्रुगढ़ इउनिभार्सिटिनिफ्राय एक्सपार्ट कमिटि बानाय बेखौ स्टाडि खालामदों आरो सेन्ट्रेलनिफ्रायबो अनेकथा कमिटि फर्म खालामदों बेवहाय फर्म खालामनायनि उनाव बिसोर स्टाडि खालामबाय माने जायगायाथ' नंगौआनो माने हाइलि सेस्मिटिक जनाव गोलैयो जेराव माने बांग्रि मावनायनि एरिया बे जायगायाव गोलैयो अब्लाबो गिदिर बैगानिकनि हेफाजाब लानानै गिदिर साइन्टिस्टफोर बेखौ स्टाडि खालामनानैसो माने बेखौ फसंदों आरो दा आंनि जा माने अपिनियन आंनि जा नुनाय माने बेखौ बानायजेननायनिफ्राय दासिम दाथ' 99%आनो कमप्लिटआनो जाबाय डेमाथ' अलमस्ट 99% कमप्लिट जाबाय पावार हाउस एसे बाखि दंबावो पावार हाउसआथ' जेबो नङा गिनायाथ' डेमासो गिनांगौमोन नालाय दा आंनि अपिनियनाव आं सानो माने बे दामाव माने गिनांगौ जेबो गैया आं सोंनाय जादों जे नोंथाङा जे फेमिलि लानानै बे जायगायाव दङ बै समाव बिराद गिदिर आन्दलन खालामबाय सोमावसारबाय बन्द खालामनो नागिरदोंमोन दा बै बेबायदि अबस्थायाव नोंथाङा फेमिलिखौ माबोरैहाय माने मेनटेन खालामनो हानाय बिदिनो जागोन जाया माने गोनो गोथो मा खालामनांगौ मा खालामनाङा बिदिनो सानबायमोन बेराफारसेथिं सार्भिस लाइफ थानांगौ जायो ट्रान्सफारबो जाया बिदिनो आरो लकेल हिसाबै बयबो माने इनफरमेसन लुबैयो इनफरमेसन सिङाव मा सोलिदों मा सोलियाखै बेफोरबायदि मोनसे बयहाबो आसा खालामनाय थायो दा बेनि खेथ्रआव एसे प्रब्लेम जादोंमोन आंथ' गभर्नमेन्ट सार्भेन्टसो जाहैबाय नालाय आंथ' पाब्लिकनिबो फारसेबो ओरैबो माने गेजेराव निउट्रेल हिसाबै खामानि मावनांगौ जानानै फैयो बेवहाय एसे खस्थ' मोनदोंमोन आरो मा खालामबा मारै जागोन मारै जाया बेफोरबायदि सानदोंमोन ओमफ्राय दाथ' अलमस्ट
जेबो गैला दा लकेल मानसिफ्राबो एवारनेस फैजोब्बाय बयबो खाथि खालानि सेंग्राफोर गासिबो माने खमसे खम 6,000 7,000 सेंग्रा जोहोलाव एकदम जवान जायफ्रा 20 बोसोर 25 बोसोर बिसोरो बयबो थाङो खामानि मावो फैयो बयहाबो माने एसे रां आरजिनायनि माने बहुत सुबिदा मोनबाय आरो दा आच्छा दानिया नोंथाङा सोंदोनि जे नोंथाङा मा मायथाइयाव NSPC आव जइन जाजेना आङो NSPC आव 2004 आव जइन जादों दा आङो फार्स्ट पस्टिंआ मणिपुरावमोन लकटाक पावार स्टेशनाव बेवहाय थानानै आङो 4 इयार्स 5 बोसोर आङो बेवहाय खामानि मावनाय जादों मणिपुर 2008 सिम 2004 निफ्राय 2008 सिम औ ओमफ्राय बिनि उनाव आङो बेवहाय फैनाय जादों सुबानसिरियाव आच्छा दानिया नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा जों मिथिनो लुबैगोन जे नोंथाङा बबे गामियाव जोनोम जाया बबे फरायसालियाव नोंथाङा फरायनानै इन्जिनियार जाफैया दा बे बाथ्राखौ नोंथाङा नोंथांनि रावजों बुंथि बेथ' बहुत 20-25-30 बोसोरनि खोथा जाहैबाय होमब्लाबो गोसोआव दङ अनेकथा माने बे समावथ' 1990 नि खोथा जाहैबाय 1990 आवथ' नोंथांनि जोनोमा 1990 आंनि जोनोमाथ' 1976 नि आच्छा 1976 नि जोनोम फरायनायाथ' बिदिनो जोंनि आन्दलननि गेजेराव जोङो नुबोजोबनाय गासिबो जोंनि जेन'बा फादार अफ द बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि लेक्सारखौ जों खोनानो मोन्दों अनेकनो स्कुलावबो जोंनाव माने थांबाय थायोमोन जों उन्दै उन्दैबा अनेकथा माने जों खोनानो मोनबोनाय दा जोङो आंनि फरायनाया आङो माने बेंटल मिसनाव फरायदों आङो 79-80 आवनो आङो थाहैदोंमोन हस्टेलाव बे समावथ' गारिबो गैया बेंटलाव थांनायनि बे बेंटल गेटनिफ्राय साइकेलजों थाङोमोन बिफाया साइकेलजों लानानै दोनहैयो थफ्ला थफ्लि बासआ गंफा गाहामल' खारोमोन लामाबो गैया मालाबा बै कासिक'त्रानिफ्राय ओरै सिदा बारस'नाय दङ हाग्राजोंमोन बियो बेवहाय माने बेजोंनो खुनुरुखुम थांलाय फैलाय साइकेलजों थाङोमोन आरो नायोमोन फैयोमोन बास गैयामोन बिदिनो अनेक खस्थ' जाबोदों स्कुलाथ' ओरैनो बर्डिं स्कुल मोजां खिन्थु थांनाय फैनायनि सुबिदा जेनेबा आंनि जोनोमाथ' दतमा गरामारि बंसिगाव खाथि जायो बिनिफ्रायबो दतमासिम थांनांगौआनो दिगदारमोन आरो बास हमनांगौ माने बेंटलसिम सफैनो बे दाथ' 1 घन्टानिल' लामा बै समाव जोंनि समाव फुङाव ओंखारबा दाउला गेसेरबानो ओंखाम संनांगौ ओमफ्राय ओंखाम जानानै फुङाव साइकेल लानानै फैनांगौ होमबा थांफिननो हायामोन जोंनि गार्जेनफ्रा मिसनाव फैनानै ओमफ्राय बिसोरनो हर थानायनि सुबिदा होयोमोन बे अखानायै फुङाव दोननानै आरो थांफिनोमोन बेफोरबायदि खस्थ' खालामबोनाय आरो नोंथाङा मा समावहाय माने सिखारदों होनदों दाउला गेसेरबानो सिखारनाय जादोंमोन सार बेनिफ्राय जायै लोङै ओंखारबोबाय बेनिफ्राय मिसनसिम सहैनो थाखाय मोनाबिलि जायोमोन मोनालायोमोन सहैनो आच्छा बेनि उनाव नोंथां कलेज लाइफआ आङो बेवहाय जोंनो बे 1990 आव जेब्ला बिराद 89 आवनो मेट्रिक एग्जाम होनांगौमोन ओमफ्राय बिदिनो आन्दलननि थाखाय बोसोरसे गेप जानो 1990 आव 1990 नियाथ' बिराद ब्रान्डेड मेट्रिकआ 1990 आव होनानै जोङो गासिबो जेसेबां बेंटल मिसनाव क्लास मेट्रिक होदोंमोन गासिबो मोजां रोखोम पास खालामनानै जोंनि एक खेबसेनो शिलंआव फरायजोबदों जोङो 22 बेंटलनि गासिबो साथ्रफोर सासेबो जेरावबो थाङाखै जों एक खेबसेनो सेन्ट एन्टनिस कलेज शिलंआव गासिबो हस्टेलाव जों थाहैजोबदों बेवहाय सोरबा BSc पास जाबाय सोरबा PUC बे समावथ' PUC सोमोन PU साइन्स ओमफ्राय BSc बिदिनो फरायनानै सोरबा इन्जिनियार जाबाय सोरबा बिदिनो मोजां लेक्सारार जाबाय गासिबो मोजां पस्टआव दा दंजोबो मथा मथि नोंथाङा PUC पास जानानै बहा फरायखो आङो BSc अनार्स केमिस्ट्रियाव आं सेन्ट एन्टनिस कलेजनिफ्रायनो पास आउट जादों बिनि उनाव आङो दिल्ली इउनिभारसिटियाव बे समाव बिराद आन्दलनमोन बयखौबो लेंहरफिननाय न'आव फरायनायनिखौ माने दोनथ'नानै बयबो फैजोबनांगौ बेफोरबायदि मोनसे एनभायरनमेन्ट जादोंमोन बेवहाय फैफिननायबो जाबाय ओमफ्राय बहा फरायगोन बहा मागोन बिदिनो आङो दिल्लीयाव थांनानै खारलांलाबायनानै ओरैनो हजोंहाय जोंहा एबसु अफिस दंमोन बेयाव थाहैलाबायनानै दिल्ली इउनिभारसिटियाव एडमिसन लानाय जादों आरो आङो ओमफ्राय केमिस्ट्रियाव PG आव
ओमफ्राय बिनि उनाव आङो दिल्ली इउनिभारसिटि पिजिआव केमिस्ट्रियाव एडमिसन लानानै बेवहाय बे समाव अनेकथा बाहेरानि एनभाइरनमेन्टखौ नुनो मोनबाय ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय नोङो MBA फरायदो मोजां रोखोम झारखान्डनि स्टुडेन्टफोर दंमोन रानसि बे समाव बुंनो थाङोब्ला माने मोनसे जोंहा मोनसे कमिटि दंमोन स्टुडेन्ट इउनियन झारखान्ड स्टुडेन्ट इउनियन बर' स्टुडेन्ट इउनियन ओमफ्राय गुरखा स्टुडेन्ट इउनियन मोनसे कोअर्डिनेशन मोनसे सेपारेट डिमान्ड स्टेट सेपारेट स्टेट डिमान्ड कमिटि मोनसे फर्म खालामदोंमोन स्टुडेन्ट इउनियन बे समाव दिल्लीयावनो जों बिदिनो लोगो मोनलायो झारखान्डनिखौबो लोगो मोनो गुरखालेण्डनिखौबो लोगो मोनो बिदिनो लोगो हमलायनानै सानसेखालि गुरखानि स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्टआ आंखौ बुंबाय जोंनियाव आंजोंथ' नोङो आं नोंखौ लांनानै मोनसे मोजां इनस्टिटिउटआव फरायहैहोगोन होननानै आंखौ लांनाय जादों आरो ओमफ्राय बेजों थांफानानै आङो रानसियाव सेन्ट जेभियार इनस्टिटिउट अफ ससियेल साइन्स होननाय मोनसे मोजां इनस्टिटिउट दङ XISS होननाय बेवहाय आङो एन्ट्रेन्स एग्जाम होनानै इन्टारभिउ होनानै आं एडमिसन मोननाय जादों सार बेनो बेनिफ्राय माब्ला नोंथाङा फरायनाय माबाखौ जिउखौ फोजोबखो ओमफ्राय आं एडमिसन लानानै आङो पास आउट जाबाय 2022आव आङो MBA इन 2002आव पार्सनेल मेनेजमेन्टखौ आं पास खालामनाय जाबाय ओमफ्राय फैफिननानै बिदिनो एसे आरो गामियाव थाफैबावनाय जादों आङो माबायाव तिनसुकियावबो एसे साख्रि मावनायबो जादोंमोन साहा बागानाव टि गार्डेनाव ओमफ्राय उनाव न'आवबो हारसिङै मामि आइया हारसिङै थायो ओमफ्राय बिफायाबो बिदिनो पेरालाइसमोन BP स्ट्रक जानानै उसुबिदा जानानै आङो टि गार्डेननि साख्रिखौ गारनानै न'आव थाफैनाय जादों आं हारसिङै जाहैबाय नालाय न'आवबो बिराद खस्थ' गामियाव होननानै ओमफ्राय थाफैनानै आङो बिदिनो न'आवथ' थानाय जायाखै आङो ओमफ्राय आङो क'क्राझारावनो मोनसे आनएमप्लयड इउथ एस'सिएसन दानाय जादोंमोन क'क्राझार टाउनाव आनएमप्लयड इउथ एस'सिएसनाव जोंहा अनेकथा इन्जिनियार बेकार इन्जिनियारफोर लाइमोनफोर जों मोनसे अफिसबो खुलिदोंमोन बे दानि बेवहाय मालदांपाराया बे खालिसोमोन आरो बे लामा सामायाव मोनसे ओरैनो माबा दखानसो दंमोन गय दखानफोर दंमोन बेवहायनो मोनसे दंमोन ओमफ्राय जों मोनसे अफिस खुलिबाय आङो बे साइडआवनो आङो गय दखान ओमफ्राय साहा पाति दखान खुलिदोंमोन आङो बेवहायनो ओरैनो ओमफ्राय बेहायनो जोङो ज' बेलासियाव बिदिनो अफिसबो थाबाय आंहा दखानबो थाबाय बिदिनो जेरावबो माने थांनानै बहा इन्टारभिउ जायो बहा इन्टारभिउ जाया सानफ्रोमबो बेयाव डिसकासन जायोमोन आरो जों मारै होनांगौ बहा थांनांगौ ज' बयबो बिनिफ्रायनो अनेकथा इन्टारभिउ थाङै मालाबा गुवाहाटि मालाबा दिल्ली बिदिनो थाङै हैनानै माने आं गुवाहाटियाव इन्टारभिउ होनानै पास जादों आरो नोंथाङा माने बर' आइजो बा बर' सिख्ला हाबा खालामनो हायोमोन नोंथाङा मणिपुरि सिख्ला हाबा खालामबाय बेयोथ' सार बुंनो थाङोबाथ' मोनसे खाफालनिबो खोथा बुंजायो जाहैबाय मेरिज आर हेल्थ इन हेभेन होननाय मोनसे खोथाबो दङ दा मानसिफ्रा बेखौ मानियो ना मानिया बेथ' गावबा गावनिसो खोथा जाहैबायना दा बिनि खेथ्रआव आङो मणिपुराव जेब्ला साख्रि मावहैदोंमोन यां जाहैबाय दा आंनि हिन्जावाबो दा हिन्जाव जानाया आंनियावनो बेहायनो जोंहा प्रजेक्टनिनो बेंक दंमोन स्टेट बेंक अफ इन्डिया दा बेवहायनो जोंहा थांलाय फैलाय जालाय बेवहायनो आंनि हिन्जावाबो बेहायनो ओरैनो मावोमोन आरो बेंकआव मावोमोन क्लारिकेल हिसाबै बेवहायनो लोगो मोनलायनाय जाबाय थांलाय फैलाय बेवहायनो माने हाबा जानाय जाबाय सार नोंथाङा हाबानि उनावहाय जोबोद खुसि दं आङो दा आं बिराद खुसि दङ मानो होनोबा ओरैनोथ' इन्टारकास्ट मेरिज होनोब्ला आंनि साननायाव बहुद सेन्सिटिभ मानो सेन्सिटिभ होनोब्ला बयनिबो नोजोर थायो जोङो बर'जों बर' हाबा जालायनो बुलायनानै बिसि फिसाय गुद्दा गुद्दि बुलायलायनानै माबा हस्पिटालाइज जालायबाबो बेहा खुनु जेबो मोनसे माबा थाया दाय थाया खिन्थु इन्टारकास्ट मेरिजआव एसे नांलायबानो खेबसेनो गोसारजोबो बयबो हनै हाबा जानाया माथो ओंखायनो जोङो बेखौ सानैबो मिथिलायगौ बुजिलायगौ इन्टारकास्ट मेरिजआव मारै आन्डारस्टेन्डिं थालायनांगौ मारै माबानांगौ बे हिसाबै जोङो मोजां रोखोम
थादों आरो आं गथ'खौबो माने दा बर'यैनो माने बर'नि सासे डेन्सार वान अफ दा बेस्ट डेन्सार बर'आवल' नङा आङो फुरा इण्डियानि माने सासे मोजां डान्सार खालामनो आङो हास्थायगासिनो दङ आङो माने बर'नि नामखौ आं लाबोनो हायाखैब्लाबो आंनि गथ' गथायनि थ्रुयैनो आङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनो आं नाजागासिनो दङ आं सानो बयनिबो नोंथांमोननि गासैबो नायगिरि बिथांमोननि सापर्टआव आं सानसे आंनि गथ'खौ बे लेभेलसिम लांनो हागोन होननानै आं आसा खालामो तानिया मुसाहारिखौ नोंथाङा कालार टिभिसिम लांनो हाबाय आरो नोंथाङा बुंबाय जे बेखौ आरो बोरैहाय गोजौ फारसे लांबाय थानो हायो बेखौ सेस्था खालामबाय थागोन होनना बुंनाय जादों दा नोंथांनि आरो फिसाजो गिदिर दङ सुस्मिता मुसाहारि दा बिथांनि फारसे नोंथांनि नोजोरा बिनि फारसे बे माने जोंथ' सानैल' जाहैबायना आंथ' डिउटियाव जेब्लाबो एंगेज थायो बिमाया फ्रि थायो ओमफ्राय मोसानायावथ' ओजों लांनांगौ समाया बिनि फारसे एसे खम जाहैयो होमब्लाबो बेखौ माने आङो दा बेडमिन्टन गेलेहोयो जोंहा सुबिदा दङ बेडमिन्टन गेलेनायनि बेवहाय आङो कचिं होनानै हायद्राबादावबो आं कचिं होनानै बेखौ माने आङो दा स्कुल लेभेलाव आं पुनेयाव नेसनेल गेमसिम आं आन्डार 14आव आं गेलेहोहैनो हादों आं सानो बेबो माने लासै लासैनो बेथ' लं टार्म होमब्लाबो कन्टिनिउ जुदि बियो आन्डार 17सिम आङो मोनसे टारगेट खालामनानै दोनदों सानसेयाव जुदि मिनिमाम 2 घन्टा जुदि गेलेनो हायोबा सप्तायाव 14 आवार्स जाहैबाय आं बिदिनो केलकुलेट खालामो सार माने सानसेयाव जुदि 2 घन्टाबा सप्तायाव 7 into 2 14 आवार्स दा 14 आवार्सखौ नोङो जुदि मास 4 उइक्सआव जुदि माल्टिप्लाइ खालामोबा अलमस्ट माने 90 आवार्स जायो 90 आवार्स जुदि माबायाव मासाव जुदि 90 आवार्स जुदि मोसानो हायोब्ला माबा गेलेनो हायोब्ला 90आव जुदि 5 बोसोरबा माने अलमस्ट 2000 आवार्स जाहैनांगौ होमबा जोंनाव मोनसे रुल्स दङ जिखुनु जाया मोनसे डिसिप्लिनाव मोसानाय होन गान खननाय होन गेलेनाय होन बे एखे जिनिसखौ जुदि सासे गथ'आ मोनसे टारगेट लानानै 5 बोसोर नङाबा 3 बोसोर 20 आवार्स जुदि खालामफ्लेबाय थायोबा बियो एकदम माने नेसनेल लेभेलाव गाहैगोन कि गाहैगोन बेखौ माने गेरेन्टि होयो दा जों मोनसे माबा जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव जोङो लाबोगोन तानिया मुसाहारिनि बिमा प्रिया सानु बिथांखौ लिंबोगोन आरो बेजों लोगोसेनो तानिया मुसाहारिनि बिब' बिथांनि मुङा जाहैबाय सुस्मिता मुसाहारि जों बिथांमोनखौबो हांख्रायनानै लाबोगोन जौस्रां फारसे फैफिनदों दा समाव जोङो जौस्राङाव लाबोनि तानिया मुसाहारिनि बिमा प्रिया सानु बिथांखौ जोङो जौस्रां फारसे लिंबोगासिनो दङ प्रिया आरो बिनि उनावहाय सुस्मिता मुसाहारि तानिया मुसाहारिनि बिमा तानिया मुसाहारिनि बिफा तानिया मुसाहारिनि बिब' तानिया मुसाहारिनि थाखाय जोबोद बिथांमोना मिजिं दङ जे तानिया मुसाहारिया सानसे बेलासे भारताव एबा मुलुग दरबारावहाय गसंहैगोन गसंनायनि गेजेरजों गावसिनि न'खरनि आरो बर' हारिनि थामोनथाय बिथिंखौ बिथांमोना एस्टाब्लिस खालामहैगोन तानिया मुसाहारिनि बिमा तानिया मुसाहारिनि बिब' जोङो लोगो मोनलायजोबनो हादों तानिया मुसाहारिनि बिफा बिरेन मुसाहारि बिथांजों जोङो माखासे मानि बाथ्रा सावरायबाय आरो जोंनि बे सावरायनायखौ बेवहायनो फोजोबदों दा समाव जोङो मोसानाय नायनि तानिया मुसाहारिनि मोसानाय जागो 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 सुबह हो गई जल्दी से ले लो चाय ठंडी हो गई जागो
जागो जागो जागो सुबह हो गई, जल्दी से ले लो चाय ठंडी हो गई, ठंडी हो गई, ठंडी हो गई, ठंडी हो गई। Chai, chai, hip hop, chai, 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 hip hop, chai. ये क्या करता है? जागो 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 सुबह हो गई, जल्दी से ले लो चाय ठंडी हो गई। जागो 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 सुबह हो गई, जल्दी से ले लो चाय ठंडी हो गई। मुर्गा बोले कुकड़ू कुकड़ू, हुआ सवेरा सोए क्यों, काम पे जाना देरी हो गई, निकल पड़ी। जागो जागो जागो